Hi guys, welcome back to my channel. Angni channel nwngthमोनखौ आरोबाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं। आंबो मोजाङैनो दं। ओमफ्राय दिनैहाय बोथोरा गुसुखाय जोङो थाबायनो फैबाय। दिनैहायथ' अफिस बन्द'नो 2:30सोआवसो खुलिगोन ना मा होनदों मिन्थिया। ओमफ्रायो बन्द'खाय थाबायबाय नै अफिसनि लामाथिं थाबायनो मोजां नालाय। ओमफ्रायो दखानफोरा नै अफिस सेर जायफोरा फैयो बिसोरथ' मिन्थिखागौ बिराद मोजां लामाया थाबायनो थाखाय। ओमफ्राय जोङो ओरैनो थाबायनो फैदों आरो फुंनि जाखां लोंखां अफिस बन्द'खाय मा खालामनानै थाबाय थानो ना न'आव, ओंखायनो एसे बेरायफैबाय। ओमफ्राय नोंथांमोननो एसे देखायनोसै आङो। थुदो बिदिब्ला नायलांदो नोंथांमोना। रिपाब्लिक डेनि सोलोंगासिनो स्कुलनि गथ'फोरबो फैदों। एसपि अफिस दिनैहाय अफिस बन्द' बिनिखायनो जोङो थाबायनो फैदों ओरैजाय। रावबो मानसि थाया नालाय थाबायनो बिराद मोजां। ओमफ्राय दिनै गुसु दिन, एसे खुवा बोथोर, बेखायनो थाबायबाय। नैबेनो जाहैबाय डिसि अफिस, नैबेनो जाहैबाय डिस्ट्रिक्ट अफिस। ओमफ्राय नै लामाया ओरैबायदि सुन्दरखा, गवा बायदि फिल खालामलायो। जि मोजांखा बे लामा ससेया। थाबायनोसै एसे दिनैहाय, ओरै गिदिंलाबायनोसै। रावबो गैया, सुनसान। अफिस गैयाबाथाय सिरि मोनलायलायो। हाबाबो दङ दाहायो, हाबायाव थांगोन जोङो। ओमफ्राय दायो थाबायगासिनो। ओमफ्राय नै बियो गावखौ दाखेब होनदों। दायो थाबायगासिनो। बिराद मोजां मोनो थाबायनो। एसे मोदोमफ्राबो हामो खोमा, एसे बारा जानानै दं मोदोमानो एकदम। आं बेसेबां मोनलाय दाख्लैहाय 63 जानानै दं। आङो 50 थानांगौ। 10 केजिसो खमायनांगौ आङो। आयु मासे मोदोम बारायखो। एकदम खावलायफोरखौनो बुनाय मोनजोबलायबाय आङो। ओमफ्राय नै बैथिंहाय जाहैबाय बड'लेण्ड गेस्ट हाउस दङ, थाफैनो हागोन। ओमफ्राय बैयो डिस्ट्रिक्टनि लाइब्रेरि मोनसेयाबो बिनि खाथियावनो आरो नांजाबनाया। ओमफ्राय बैथिं थांबाय टाउन कमिटि। ओमफ्राय जों दा ओरै थाबायगासिनो। ओमफ्राय ओरैबो माखासे अफिस दंबावो, ओरैजाय थांगोन। ओरैजायो हेमलुं अफिस। ओमफ्राय बैयावहायो फरेस्ट अफिसबो दङ बिथिंनो, बे साइडथिंजाय। नैबेनो जाहैबाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआ। ओमफ्राय हौरै बै लामा जिंथारावहायो ओरैजायहाय टाउन कमिटि। ओमफ्रायो जों दा ओरै थांसिगोन फरेस्ट अफिसथिं। ससे थांबानो फरेस्ट अफिस मोनसिगोन। ओमफ्रायो सिद्दा हेमलुं अफिसा सिद्दा आरोना। ओमफ्राय हरै मा अफिस दंबावो आं बारा मिन्थिया। नोंथांमोनजों आङो दिनै बेखौनो शेयार खालामबाय। बे फुंनि समावहायो थाबायनानै थाबायथाव भिडिअबो लाबाय आरो। साफा खाथियावनो अफिस दंजोबो आरो, बारा गोजान थांनाङा। जोंनिया चिराङावहायो मा होनो अफिसाव मोनसे खामानियाव फैबा गासिबो खामानियावनो जाजोबो आरो। जेनेबा माबाफोर नांगौबा बिदि गारि लालायनानै बैथिं थांनाङा आरोना। बिराद मोजां सुबिदाया। ओमफ्राय बे फुंनि समाव बेखौनो नोंथांमोनजों आङो शेयार खालामबाय। जा हायो नोंथांमोना नायबानो जाबाय मोजां मोनोब्ला। आरो भिडिअखौबो शेयार खालामनानै हो, लाइक खालामनानै हो, कमेन्ट खालाम नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला। बेनो जाहैबाय फरेस्ट अफिसा। नै बिराद मोजां। ओमफ्राय सिगांहाय नैबेयाव एक्सचेन्ज अफिस दंमोन, ओमफ्राय दा बेथ' बायबाय।
अनलाइनावसो खालामनांगौना दाथ' एक्सचेन्ज अफिसा ओमफ्राय बैयावबो मोनसे अफिस दङ मा नाम मोनथाय आङो बेखौ बावगारबाय खाथियाव नायबासो नुसिगोन ओमफ्राय जों थांला ओमफ्राय ओरै सिद्दाहायो मा होनोमोनलाय सिद्दाहाय हेमलुं अफिस दङ आरो सैमा फिसा लांफानो लायदो ओइ ओरै मोनसे अफिस थांबावो ओमफ्राय बिथिंजाय फै मा खालामहैनो थांला नामा सैमा फिसाखौनो लाखानाय नङा ओमफ्राय जों दिनैहायथ' माने दिनैहायसो होनलांबाय मा होनो 26 जानुवारिनि रिपाब्लिक डेनि न' खाथियाव सोलोंगासिनो ओमफ्राय बे माबा दामनायाहायो दावराव खोनाबाय थायो आरो मोजां मोनलायो गोसोखौ नैबेनो जाहैबाय हेमलुं अफिस आसाम सरकार आखाइ इसान आरो सि शिल्प लेङाइ बिथोनगिरिनि मावख' चिरां बड'लेण्ड हायुङारि गौथुम ओमफ्रायो नैबेयाव टाउन कमिटिया सिगांहाय नैबेयाव दसे थाफैदेरदोंमोन आरो बैयाव जायगा गैथ'यैयाव नैबेयाव नङा दालाय बेनोथ' वाइट बिल्डिं बैहाय मोनिकाया खेमसे आं फैफानो मोनबा बेयावसो थादोंमोनब्रा ना बैयाव मोनथाय बावबाय बैयावसो जागोन बैयाव थाबायनो अफिसा जोबफैजोबलायलायबाय लाइन खाथि जि अफिस दंखायो दायो जोङो सुदेम नोगोर गामि हाबनोसै आं नोंथांमोननो सुदेम नोगोर गामिखौ देखायनोसै नायदो नोंथांमोना ओरै बेजों सुदेम नोगोर थांजाबाय आरो ओरै अफिसजों फैनानै सिगाङो बेजों लामा गैयामोन जों एसे उन्दैयावहायो ओमफ्राय दायो बेजों लामा जाबाय आरो ओरै सुदेम नोगोरजों ओरै थांनानै बाजार मोनहैयो ओरैबोब्ला लामा जाजोबथारबाय आरो जानो मिथिया ओमफ्राय नै बै नुहुरनायफोरानो जाहैबाय सुदेम नोगोर ओमफ्राय बे सिद्दा नुहुरनाया आंनि सासे लोगोनि न' आरो नैबेनो जाहैबाय आंनि लोगोनि न' गोदोहाय बे आंनि लोगोनाव फैबा लामा गैयामोन बिथिंजायबो ओरै औवा बारिसोमोन बैजोंसो लामाया दाबो बैजोंनो थाङो आरो ओमफ्राय बिसिना बेजोंबो लामा ओंखारबावबाय जा मोजां जाबाय ओमफ्राय नै बिथिं औवा बारि गोजासोमोन उन्दैयावहाय फैयोमोन गेलेयोमोन दाथ' हाबा जाबाय लोगोआ सुदेम नोगोर सिगाङाव न'आनो गैयामोन बेयावहाय एसेल' न'मोन ओमफ्राय दा नै जि न' जाफैबाय ओमफ्राय बै नुहुरनायाव आंनिसो सासे लोगो हाबा जाफैनाय दंबावो आरो लोगो सासे थांबाय ओमफ्राय दायो गोदान लोगो बेयाव हाबा जाफैबाय फैग्रा जि गोमोन है नुनायालाय माथो जादों आरो ने ना गाइस नुनायाव मा जादों ओमफ्राय आङो भिडिअखौ इसेबां गोलाव खालामनो हाला बेयावनो दोनथ'नोसै आङो दिनैनि बे फुंनि ब्लगखौहायो ओमफ्राय बैयावनो हाबा जाफैदों आंनि लोगोआ ओमफ्राय बियो ओंखाराखै खोमा खोन्थाहरबाय थाला आङो दायो भिडिअखौ आं गोलाव खालामला आं बेयावनो दोनथ'नोसै स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै होदो स' थेंक इउ बाय बाय